আমার এনডিএর প্রার্থী ইয়াত বিজেপি আমার অরূপ দে ডাঙরিয়া আছে ক্যান্ডিডেট অরূপ দে আরামত জিকিব खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थारफि थांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननायखौ आरोबाव बावहरग्रोबावनाय जाबाय। स' रायजोफोर दिनैबो आं नोंसोरजोंहाय पलिटिक्सनि सोमोन्दैनो माखासे बाथ्रा सावरायगोन। जोङो दिनैनि समावहाय इन्डिपेन्डेन्ट गेलेग्रा नैबे बिथांमोननि सायावनो जोङो सावरायलायनाय जागोन रायजोफोर। दा नोंथांमोना मोननै सावगारि नुदोंना? मोननै सावगारि मोनसेया जाहैबाय जोङो राजीव बांगालनि नुदों आरो गुबुन मोनसेखौहाय बिजनी ओनसोलावहाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर। दा बे मोननै सावगारिखौ जोङो सिन्था खालामनानै नायोब्ला बिसोरबो साफा साफा बहत बोखावफ्लेग्रा बर' हारिनि गेजेरावहाय इन्डिपेन्डेन्ट गेलेनाय मानि गाव हारसिंनो लिडार जानो साननाय गाद्दि लुबैनाय रावजोंबो थाफानानै गेलेनो गोसो गैया ना रायजोफोर। नेवसि जानाय बुंनो थाङोब्ला नेवसि जानाय। दा नेवसि जाखाबायब्ला अब्ला रायजो राजायाबो बिसोरखौ नेवसिनायानो मोजां। बेयो जुदि बे इन्डिपेन्डेन्ट गेलेग्राफ्रा जुदि देरहायोब्लाबो बिसोरो अखल गावनि थाखायल' नायखागोन, गुबुननि थाखाय नाया बिसोरो। गावबा गावनि उदैनि थाखाय गावबा गाव जाथि खुरमाखौहाय फेदेरनो थाखायल' बिसोरो सिन्था खालामगोन, नाथाय रायजो राजानि थाखाय माब्लाबाबो सिन्था खालामनाय नङा। रायजोफोर आं दिनैहाय नैबे समाजारि सिबियारि सासे उदालगुरिनिफ्राय आदै बिथाङा मा बुंदोंमोन बेखौ ससे खोनासंग्रोबावदो नोंथांमोना। दिनै मानो जोंनि हिनजावफोर जारौ हिनजावफोरनो मानो इसिबां टिका होदों? मोनफ्रोमबो पिडब्लिउ इरिगेसनाव नाय नोङो हौवाफोरखौ नुवा। दिनै बिसोर फिसा फिसौखौ फोरोंनांगौ, दिनै न'खरखौ नायनांगौ, नाया खालि गाज्रि गाननाय जोमनायफ्रा एखे बेबायदि जानानै बेबायदि खालामलायोब्ला हारिया दंस' जागोन। जों नुबोदों 17 बोसोराव बिदि अयनाय खालामनाय। आठुवा कम्बलखौबो दिनै मानसि नायै जोंथ' बिएलटिआवबो दंमोन, जों आबसुआवबो दं, जों भलन्टियार फर्सआवबो दं। दिनै जों बर्नगाव आन्सलिक दाना होदों, टंला आन्सलिक दानानै होदों, जों पानेरिखौबो दैदेनदोंमोन, हरसिंखौ दैदेनदोंमोन। जोंनि समाव बिदि नङामोन। नाथाय जेब्ला पार्टि दाब्लाय दिनै जोंनि गेजेराव थैलायबाय, बुथारलायबाय आरो बिदिनो दिनै जायफ्रा पावाराव थाबाय दिनै बिथांमोना सोरखौबा मनग्राबदों, सोरखौबा जोखायदों, सोरखौबा बिसोर खुदुमदों, सोरखौबा बिसोर जिनाहारि खालामदों, सोरखौबा बिसोर बिदिनो न'खरफोरखौ दंस' खालामनानै होदों। समायना समायना सिख्ला जारौ सिख्ला आइजोफोरनोहाय स्किम होदों, थार बाथ्राखौनो बुंदों। दानिया प्रेक्टिकेल बसुमतारीनि मेथाइखौ ससे खोनासंदो रायजोफोर। फुकसरे उन्दै सिख्लाफोरजों दा बेराय आदै फुकसरे केस होजागोनबो। सिलाय दैग्राया सिलायजों थैयो, जौ लोंग्राया जौजों थैयो, हिनजावफोरजों गेलेग्राया हिनजावफोरजोंनो जोबस्रांलाङो। फुकसरे प्रेक्टिकेल बसुमतारीया गावनो आन्दाज मोनखानानै मोनथिखानानै बे मेथाइखौ खनदों होननानैबो आं सानलायलाङो। मानोना प्रेक्टिकेल बसुमतारीमोन बायदि मानसिया बे बाथ्राखौ मोनथिया नङा। नोंथांमोना नैबे सावगारिखौ नाय। आङो बेयावहाय बिपिएफनि सिएम आरो बेवहाय अन्थाइ क्रेसारनि आङो सावगारि होनानै होदों रायजोफोर। मानि खारनै आङो बेखौहाय अन्थाइ क्रेसारखौहाय होनानै होदों? नोंथांमोना थांनानै नायहै, क'क्राझार कारायगावनिफ्राय लानानै बिसमुरिसिम थांग्रा लामायावहाय लामानि खोलाहा मोनसे क्रेसार दङ। बे क्रेसारावहाय मा सोलियो रायजो राजा नोंथांमोन? बे अन्थाइ क्रेसाराव मा सोलियो आरो बे क्रेसार मालिकखौहाय बिपिएफ सरकारा मानो हमा? आरो बे क्रेसार मालिकआ अलरेडि बियो रेकर्डेड खा। अब्ला रायजो राजा नोंथांमोन बे क्रेसारावहाय गोबां बिपिएफ पार्टिनि ठिकादार कन्ट्रेक्टर लिडारफ्रा बे क्रेसारावहाय जमा जायो। बे क्रेसारावहाय मा सोलियो रायजो राजा नोंथांमोन? गिबि पइन्ट, बे क्रेसारावहाय जाहैबाय रायजोफोर सारा जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय गाज्रिसिन खामानिया सोलियो। जौ जुवानि आड्डाया बे क्रेसारावहाय सोलियो। आरो
मोनाबिलि समावहाय मा जायो जेब्लानाखि बेलासि सम सफैयो अब्ला बै समावहाय बड'लेण्ड इउनिभारसिटि क'क्राझार इउनिभारसिटि बबेबा कलेजनि लाइमोन फरायसा सिख्लाफोरखौहाय बुरखायनानैहाय कल खालामनानै लिंहरो बे क्रेसारावहाय। दा बे क्रेसारावहाय लिंहरखांनायनि उनावहाय बिसोरो थगायनो हायोब्ला बै क'क्राझार फ्लाइअभारनि साखाथियावहाय बबेबा मोनसे हटेलाव लांनानै हरनि गोजोननाय लाहैयो बिपिएफनि माखासे मावथिफ्रा। मिथिबायना रायजोफोर? दा आं बेखौनो कुइसन खालामनो सानदों, माजे माजे सम सम बिपिएफनि सिएमआ बे क्रेसाराव फैयो। मानो फैयो? हयथ' माबा मोनसे बे क्रेसारावहाय मोननो थाखाय नङाब्ला माबा मोनसे खामानि मावनो थाखाय बिपिएफनि सिएमआ फैयो जानो हागौ। मोजां सिएमब्ला बे क्रेसारखौ मानो सिल खालामाखै? जुदि बिपिएफ पार्टिनि सिएमआ बर' रायजो राजानि थाखाय सिन्था खालामदोंब्ला अब्ला बे क्रेसारावहाय मानो बिथाङा क्रेसारनि मालिकखौहाय हमाखै? रायजोफोर, आं खोनानाय मथेब्ला बे क्रेसारनिफ्रायनो बांसिन गाज्रि खामानिया सोलियो। मिथिबायना? क्रेसार मालिकआ रेकर्डेडखा, अलरेडि बेयो रेकर्डेडखा। नोंथांमोना मिथिगौ माब्लाबानि समावहाय बर' सिख्लाफ्रा नेपालाव लानानै थांजायो, माब्लाबानि समावहाय वेस्ट बेंगलनि सिलिगुरियाव लानानै थांजायो, माब्लाबानि समावहाय भुटानाव लानानै थांजायो। दा बेफोर गासैखौबो नुनानैहाय प्रेक्टिकेल बसुमतारियाबो बेबायदि फक्स' रेप मेथाइखौहाय खननाय जोङो खोनानो मोनदों रायजोफोर। आरो लोगोसे अदालगुरिनि सासे समाजारि सिबियारियाबो बे बाथ्राखौहाय बुंदों। जुदि बिपिएफ सरकारा बेबायदिनो सोलिबाय थायोब्ला अब्ला रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बर' हारिनि लाइमोन सिख्लाफोर आरो लाइमोन सेंग्राफोर आरो माखासे फरायफुबाय थानाय जायफ्रा सिख्लाफोर बिसोरो बेबायदिनो बाहायजाबाय थागोन नामा? रायजो राजा नोंथांमोन, दिनै जुदि सासेखौ लिंहरनानैहाय बेखौ थगायनो हाबायब्ला गाबोन बै लिंहरजानाय मानसियानो गावनि लोगोखौहाय आरोबाव कल खालामनानै लिंहरगोन। जाय लाइमोन सिख्लाखौहाय बुरखायनो हायो, जाय सिख्लाया थाखा फैसानि थाखाय खमजुर, बिसोरबायदि मानसिखौहाय बिपिएफ पार्टिनि मावथिफ्रा सुलु लागासिनो दङ आरो गाज्रि खामानियावहाय बाहायगासिनो दङ। बेनिखायनो सरकारा आइजोफोरनि थाखायल' बांसिन आसनि होगासिनो दङ, जाहाथे आइजोफोरखौहाय बाहायनो हायो। मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन? माब्लाबाबो नंखाय होननानै दासान। नंखाय नंदोंब्ला नेपालनि इन्ट्रि चेक पस्टआवहाय थांनानै सिसि केमेरा चेक खालामहै, भुटानाव थांनानै सिसि केमेरा चेक खालामहै। बबे लिडारा, सोर लिडारा मा मावदों, मानो सोरखौ लानानै थांदों, बेफोरखौ नोंथांमोना चेक खालामनो हागोन। आं सिदा बुङो, दाबो आं बुङो, बड'लेण्डनि माखासे जायफ्रा निउस मिडियाफोर, नोंथांमोना हायोब्ला बे कारायगावनिफ्राय बिसमुरि थांग्रा लामायाव लामानि खोलाहा थानाय क्रेसारावहाय चेक खालामनो हागोन। जुदि बेबायदि लिडारफ्रा बेबायदि खामानि मावोब्ला अब्ला साधारन सुबुङा मानो मावा? रायजो राजा नोंथांमोन, आरो बिपिएफनि सिएमआ बेयो मोनथिखानानै मानो हमाखै? ना बिपिएफनि सिएमआबो बेयाव लोब्बा दङ नामा? जुदि हारि दैदेनगिरि सासे लिडारानो बेबायदि कारापसन खामानि मावनाय, गाज्रि खामानि मावनायखौ जुदि लाइ होयोब्ला अब्ला जों बै गुबुन हारिया जोंनि बर'नि लाइमोन सिख्लाफोरखौ लानानै खारनाय, दोनखारलांनाय, बेखौ जों मा सोंखारिनो? रायजोफोर, सोरबा आमेरिकान हौवाजोंहाय खारफालांनानै खारबोफिनदों, सोरबा बिहारि हौवाजों खारलांनानै खारबोफिनदों, बाहायजाखांनायनि उनावहाय रावजोंबो लाजायै जादों। बे बाहायजाखांनाय मानसिफोरखौनो सोरबा सोरबाया लानांदों। बेबायदि माब्रै जाखो जोंनि बर'फोरनि जायगायाव? बर' हारिया माब्रै जाखो? बेखायनो आं सिदा खोथा बुङो, बिपिएफ पार्टिखौ जुदि जोङो देरहाहोबाय थायोब्ला बर' हारिनि जायगायावहाय सानसे बेलासे थाइलेण्डफोर बायदि जागोन, चाइनाफोर बायदि जागोन, जायगायावनो देहा फाननाय सोलिगोन। मिथिबाय रायजोफोर? बेखौ हमथानांगौआ सोरनि दायथ'? रायजो राजानि दायथ'। रायजो राजाया बिपिएफ पार्टिखौहाय बोख्लायाब्ला बेबायदि रेन्दि हला सोलिबाय थागोन होननानैसो आं सानदों रायजोफोर। अब्ला नोंथांमोना मा बुजिखो? बेनि बेलायावहाय
बे नोंथांमोननि सायावसै दा बे समावहाय आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जय जाथों जय बर' हारिनि